मैया 8 आगस्ट बेलासिनि 4 रिंगायाव गोदान दिल्लीयाव थानाय नर्थ ब्लक हम एफेयार्सनि नर्थ ईस्टनिनो जॉइंट सेक्रेटारि पीएस गोयल मानगोनां बिथांजों दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां आफादगिरि मुसे दिपेन बर' लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारी लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी लोगोसे एनडिपिनि दैदेनगिरिफोर फारियै अनजालु बसुमतारी लोगोसे रनजित बसुमतारी जाय बिथाङा दिनै इएम जानानै दङ मानगोनां बिथां लोगोसे सिला बसुमतारी जिरेन बसुमतारी लोगोसे रिमोनलां बसुमतारी आरो दानसोरां नार्जारी आरो बेबायदिनो इउबिपिअनि दैदेनगिरि फारियै मनरन्जन बसुमतारी आफादगिरि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म जयै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मोनसे थांखिखौ लानानै गोलाव आरो जोबोद ओंथि गोनां बेबायदि मोनसे सावरायनाय बेबायदि मोनसे डिस्काशन मैया जानानै थाङो आरो बे सावरायनायनि गेजेरजों दफायाव थानाय बा एकर्डआव थानाय गासै बाथ्राफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय बेखौ गुवार आरो गोथौयै मैया सावरायनाय जादों। बे सावरायनाया दिनै मैया जिहेतु जालांबाय बे सावरायनायनि गेजेरजों जॉइंट सेक्रेटारि मानगोनां बिथाङा गावनि टेबोलनिफ्राय जिखिनि अफिसियेलि मुभ खालामनो गोनां हाबाफारिफोर बे खामानिफोरखौ थाबैनो मुभ खालामनायनि गेजेरजों जिखिनि दफाफोरखौ थाबै मावफुंग्रोनो हायो बे दफाफोरखौ थाबै मावफुंग्रोनो आरो जि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय एसे फुल मोनसे प्रिपारेशननि गोनां जायो बेखौबो आरो मोनसे प्रिपारेशन खालामनो थाखाय जुरिनाय जाबाय होननानै मैया जोंनो मिथिहोदों। दा बेखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसे सिगनेटरि अर्गेनाइजेशनजों बे सोरजिजानाय जे बिटिआर आरो बे बिटिआरआव थानाय जिखिनि मोनसे क्लजेसफोर बे क्लजफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे जोंनि लकेल गभर्नमेन्ट बिटिआर बिथांमोना जथेस्थ खामानि मावगोन होननानै जोङो सानो आरो जोङो फोथायो। अब्लाबो जोङो बिथांमोनखौ जोङो जितु सिगनेटरि अर्गेनाइजेशन हिसाबै सरकाराव जायफोर दङ बिथांमोनहा जेन जोंनि मोनफ्रोमबो दफाया टाइम बाउन्ड बा माबायाव जेरैबायदि इमप्लिमेन्ट जायो बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गले गले जोङो खावलायदों गले गले जोङो खावलायबाय थागोन जे जोंनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजाजोबनांगौ। दा दिनै बियो मोनसे भारत सरकारनि मोनसे कमिटमेन्ट बियो आसाम सरकारनि बियो मोनसे कमिटमेन्ट नरेन्द्र मोदी मानगोनां बिथांनि कमिटमेन्ट अमित शाह मानगोनां बिथांनि बियो मोनसे कमिटमेन्ट आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बियो मोनसे कमिटमेन्ट। दा बेखायनो बे कमिटमेन्टखौ रायजो राजाफोरा गोसोआव दङ आरो बे कमिटमेन्टनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि रैखाथिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि जिखिनि गोजोननि थाखाय बा बर' रायजो राजाफोरनि खौसेथिनि थाखाय आरो बर'ल' नङा बे बिटिआर हालामाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरनि खौसेथिनि थाखाय जिहेतु बियो मोनसे दाजानाय मोनसे बिटिआर बेखौ आबुं महर होनांगौनि मोनसे रेसपन्सिबिलिटिया सरकारनि आरो बेखौ मावफुंहोनांगौनि थाखाय समय मथे सरकारखौ नारसिननांगौ सरकारखौ खावलायनांगौआ जिहेतु सिगनेटरि अर्गेनाइजेशनफोरनि बे दायबद्धताखौनो लानानै मैया नर्थ ब्लकआव नर्थ ईस्टनिनो जॉइंट सेक्रेटारि पीएस गोयल बिथांजों सावरायनाय जादों। दा मोनसे मिनिंफुल बियो मोनसे डिस्काशन जालांदों आरो बिथांनि जि मोनसे मोजां मोनसे रेसपन्स बिथाङा हम मिनिस्टारनिसिम लिरनो नाजानाय बिथाङा जिखिनि प्राइम मिनिस्टारनिसिम रिमाइन्ड खालामनो नाजानाय नैबे बाथ्राफोरखौ जोङो जथेस्थ जोङो गोजोनदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो नेनानै थागोन भारत सरकारा आसाम सरकारा बिटिआर सरकारा जोंनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जेन मोनसे समय मथे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खालामनांगौनि थाखाय खामानि मावो। दिनै मानो होनोबा जोंहा बाउन्डारि एक्सटेनसननि खोथा दङ बेवहाय कार्बि आंलंनि बर'फोरनि
हाजोआरि एसटि खालामनांगौनि खोथा थाबाय आरो जोंना बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दिनै इन्टारिम मोनसे गभर्नमेन्ट सोलिनानै दङ बेवहाय मोनसे समस्ति बानायनांगौ समस्ति बानायनायनि उनाव आरो बेवहाय इलेक्सन पार्टि नांगौ फुल फ्लेजेड मोनसे गभर्नमेन्ट बेबायदि मोनसे लाबोनांगौनि खोथा थाबाय दा बेबायदिनो गोबां सेन्ट्रेल आरो स्टेट माखासे इउनिभार्सिटि माखासे इनस्टिटिउसन गायसननांगौ जे इनस्टिटिउसनफोर गैयिनि थाखाय जोंनियाव जेरैबायदि मोनसे बेकवार्ड बा जोंनि फरायसाफोरा गोजानाव थांनो हाया फरायनो लुबैबा फरायनो हाया बैफोरबायदि सुजुग आरो खाबुखौ खालामना होनांगौनि थाखाय जे बेवहाय जिखिनि इनस्टिटिउसन्सफोर दङ बेफोरबो माने थाबै माने मावफुंजानांगोन लोगोसे जोंनि लेन्ड प्रटेक्शननि बाथ्रा लोगोसे जोंनि लेन्ड पाट्टा होनायनि बाथ्रा बे बाथ्राफ्रा मावफुंजानांगोन आरो एनडिएफबि मानगोनां बिथांमोननि जिखिनि केस दङ बे केसफोरनि जिखिनि उइड्रलनि खोथा बे बाथ्राफ्रा मैया मोजाङैनो रायलायजादों आरो रन्जन दैमारिजों लोगोसे जिखिनि एनडिएफबि सोद्रोमाफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ थाबैनो गहोनांगौनि बाथ्राया मैयाबो रायलायजादों आरो एनडिएफबि माखासे केडारफ्रा गुबुन हादराव दङ गुबुन हादरनि जेलाव जोबजानानै दङ बै बिथांमोनखौ लाबोफिननांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकार जेन खामानि मावो बे बाथ्राफोरखौ माने रायलायनाय जादों लोगोसे जे पारामिलिटारि बा आर्मि बा पुलिस बेवहाय स्पेशल मोनसे रिक्रुटमेन्ट खालामनायनि गेजेरजों बर' लाइमोनफोरखौ माने जिखिनि मोनसे मिलिटारि बा पुलिसाव साख्रि मावनो होनायनि जिखिनि मोनसे बेबस्था बेवहाय जे दोननाय जादोंमोन बेखौबो मोनसे रिलेक्सेसन मोनसे एक्जेम्पसन मोनसे लाबोनायनि गेजेरजों बेखौ खालामनाय जाथों होननानै मैया बिथङै रायलायनाय जादों मानो होनबा गोबां एनडिएफबि बिथांमोननि बैसोआ सोरनियाबा बारा जाबाय आरो गोबाङा नोङो फरायनाय जिखिनि मोनसे क्वालिफिकेसन बियो आन्दलननि मुङाव माने हाग्रायाव थानांनानै गोबाङा हयथ' नांगौ बायदि बेबायदि क्वालिफिकेसन जायफोर माने पुलिसाव थांनो लुबैदों आर्मियाव थांनो लुबैदों हयथ' थाजोबनाय नङा बिनि थाखाय रिलेक्सेसन आरो एक्जेम्पसन नैबे बाथ्राखौ लानानै जे जोंनि स्पेशल रिक्रुटमेन्ट बा पुलिस मिलिटारिनि जानो गोनां बेखौ जानांगौ होननानै बुंबाय थानाय जादों आरो बिनि थाखाय जथेस्थ' नाजानाय जागोन होननानै जोंनो फोरमायदों थ' मैयानि जिखिनि डिसकासन बे डिसकासनाव माने सावरायजानाय माखासे गुबै आयदाफोरखौ नोंथांमोननो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जादों फैबाय थानाय समाव बेबायदिनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि माहारियारि आफादफोर बा जोंनि सिगनेटरि अर्गेनाइजेसनफोर बा जोंनि सानसुमैफोर बा जोंनि गभर्नमेन्ट जथेस्थ' बेवहाय गोजोनै बा जथेस्थ' बेवहाय मदद होलायलायनायनि गेजेरजों मावलांनो गोनां दङ आरो बेखौ जोङो जुदि मावफुंनो हायोब्ला जथेस्थ' जोंनि माइलस्टोनसिम मोनहैनायनि बियो मोनसे राहा जागोन मोनसे लामा जागोन थ' आङो बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायदों गोजोन्थों